सांग्रां जा एमपि नबसरनिया देरहानायनि गुबै थांखियानो जाहैबाय आसामनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि आखाइ थानो हागौ। दिनैनि समाव बिटिसिनि एमसिएलए गासैबो सोरबा बसुमतारी, सोरबा बर', सोरबा नार्जारी, सोरबा मोसाहारी फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव नेक्स्ट एमसिएलए सोर जागोन? शर्मा, दास, कलिता गुबुन गुबुन जेनेरेल मानसिफोरा बिटिसिनि एमसिएलएफ्रा सोरबा बर', सोरबा नार्जारी जोंनि बर' लिडारफोरा बयबो मदद खालामनो थाखाय खावलायहरनाय थाबाय बे नोंसोरनि रादाबनि गेजेरजों। मानो होनबा रावबो दिनैसिम लखिमपुर लोकसभा समस्तियाव बर'नि गेजेराव दिनैसिम सिखारनो हायाखै। फार्स्ट टाइम आं सिखारदों। बेनिखायनो जेसेबां बर' लिडार दं, बर' सुबुं दं, बर' जोहोलावफोर दं, बर' लाइमोनफोर दं, बयबो जेन हेफाजाब होनो थाखाय आं गुरै खावलायहरो। बर'फोरनि माखासे गादिया जोबनो थांगासिनो दं। सांग्रां जा फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव शर्मा, दास, कलिता गुबुन गुबुन जेनेरेल मानसिनि एमसिएलएनि खथाया जानो थांगासिनो दं। जी स्टेट गभर्नमेन्टने ट्राइबेल নহয় বা एसटी নহয় বুলি তাৰ সাৰ্টিফিকেটটো যি ৰিজেক্ট কৰিছিল, সেই ৰিজেক্ট কৰাটো আজিৰ ভাৰ্ডিগত মানে তাক কেনসেল কৰা বা ইয়াৰ পৰা ৰেহাই দিয়া, ৰিলিফ দিয়া, যে তেওঁ সাৰ্টিফিকেটটো যোনটো কেনসেল হৈছে সেই কেনসেলটো ৰিলিফ দিয়া যি এটা ভাৰ্ডিক্ট দিছে, এইটো এটা আচৰিত মানে লগা এটা কথা বা এটা ভাৰ্ডিক্ট বুলি আমি ক'ব বিচাৰো। ভিডিঅ'नि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव फेजेन जानायनि उनाव माथो होयो। अबे जायगायाव दंमोन दिपेन बर' सारा? अबे जायगायाव दंमोन सिगांनि समाव जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन हान्जाफ्रा? जनकलाल सारनि टीम, जनकलाल सार बिथांमोना जोबोद हरसान दिल्ली, गुवाहाटी आयेननि खाथियाव बिथां एमपि नबसरनिया बिथांनि सायाव आयेनजों सरकारनि खाथियाव आयेननि खाथियाव गसंदों। बेबायदि समाव जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफ्रा जनकलाल सारनि टीमखौ लोगो हमनाय गैया, सोंनाय गैया, फिननाय गैया। अबे लामाजों थाङोबा, अबे लामाजों थाबायोबा साक्सेसफुल जागोन बिनि सोंनाय गैया, फिननाय गैया। दिनैनि समाव दिपेन बर' सारा जोबोद बाथ्रा बुंदों। लोगोसे आं दिनैनि समाव आं बुंगोन, आंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जायोबा आं निमाहा बियो। जोंनि बर' माहारिनि फरायसा आफाद, जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन आफाद, गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव आं निमाहा बियो। जायफोर आसामनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि नोजोराव रोंगोरा दं, इउजि दं। मानो होनोबा सोरबा खाम्फा बरगयारी, सोरबा जयन्त बसुमतारी, सोरबा दुर्गा दास बर' बिथांमोनखौ आरो दिल्लीयाव दैथायहरगोन ना? जाय आसामनि गेदेरमा दैदेनगिरि बिटिसि बिटिआरखौ सालायदों। गिबियावनो जाय आसामनि गेदेरमा दैदेनगिरिनि मेगननि नोजोराव थाखानाय बायदि रोंगोरा सार, इउजि सार गोगोमै दंखायो। बिसोर सानै थासेयाव सोरबा आसामनि गेदेरमा दैदेनगिरिया, सोरबा दिनैनि देरहासार जानाय जाय एमपि नबसरनिया सिदा सिदि आखाइ दं होननानै जों बुंनो हायो। दिनै जों होबथानो हायाबा, जोंनि बर' माहारिनि गेजेराव जुदि होबथानो हायाबा, फैबाय थानाय बिटिसिनि इलेक्शनाव सोरबा एमसिएलए बिथांमोना जेनेरेल, दिनैनि समाव जों सोरबा एमसिएलए, सोरबा बसुमतारी, सोरबा नार्जारी, सोरबा मोसाहारी, सोरबा गुबुन गुबुन ट्राइबेलनि उपाधिजों एमसिएलए दं, एमएलए दं बिटिसि बिटिआरआव। नाथाय फैबाय थानाय समाव खैफोद। दिनैनि समाव एमपि नबसरनियाखौ आयेनजों देरहासार। स्टेट गभर्नमेन्टने ट्राइबेल নহয় বা एसटी নহয় বুলি তাৰ সাৰ্টিফিকেটটো যি ৰিজেক্ট কৰিছিল, সেই ৰিজেক্ট কৰাটো আজিৰ ভাৰ্ডিগত মানে তাক কেনসেল কৰা বা ইয়াৰ পৰা ৰেহাই দিয়া, ৰিলিফ দিয়া, যে তেওঁ সাৰ্টিফিকেটটো যোনটো কেনসেল হৈছে সেই কেনসেলটো ৰিলিফ দিয়া যি এটা ভাৰ্ডিক্ট দিছে, এইটো এটা আচৰিত মানে লগা এটা কথা বা এটা ভাৰ্ডিক্ট বুলি আমি ক'ব বিচাৰো। আমি মহামান্য আদালতৰ যি ৰায় সেইটো আমি সন্মান কৰোঁ, কিন্তু কথাটো হ'ল তেওঁক যোনটো হিয়াৰিঙত দুটালানি হিয়াৰিঙত, দুইলানি হিয়াৰিঙত
তেওঁ ট্ৰাইবেল নহয়, তেওঁ চৰণীয়া কছাৰী হয় বুলি যোনটো উপস্থাপন হোৱাৰ পিছতো তেওঁ ইয়াৰ পৰা ৰিলিফ দি তাক মানে আগন্তুক 2024 হ'ব লগা কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিবৰ কাৰণে তাক ৰাস্তাটো খুলি দিয়াটো এইটো এটা আশ্চৰ্যজনক ঘটনা। আৰু উচ্চতম ন্যায়ালয়ৰ এই যে ৰায়, ইয়াৰ ওপৰত কোকৰাঝাৰবাসী ৰাইজ আৰু সচেতন ৰাইজ ইয়াৰ ওপৰত নিশ্চয় পুনৰ উচ্চ ন্যায়ালয়ত আবেদন কৰিব বা উচ্চতম ন্যায়ালয়ত আবেদন কৰিব। বিভিন্ন মহলত এইটো চৰ্চা হৈছে। তো ইয়াৰ কাৰণে এই কথাটো লৈ আমি আগন্তুক দিনত আলোচনা কৰিম আৰু যাহাতে সঠিক শিডিউল ট্ৰাইবে মৰ্যাদা পাওক আৰু যিসকলে শিডিউল ট্ৰাইবৰ নামত এটা ভুৱা চাৰ্টিফিকেট লৈ পেলাই তেওঁ জনপ্ৰতিনিধি হৈ পেলাই এটা বিপৰীতে পৰিচালনা কৰা এটা ব্যৱস্থা কৰিছে, ইয়াৰ ক্ষেত্ৰত আইনগতভাৱে যোনটো তেওঁ সকা দিছে সেইটো আইনে পুনৰ বিচাৰ কৰি পেলাই সেই সকাটো কৰ্তন কৰিব। আমি এইটো দৃঢ় বিশ্বাসী আৰু আত্মবিশ্বাসী। তো ইয়াৰ কাৰণে কোকৰাঝাৰ সমষ্টিৰ কাৰণে আগন্তুক দিনত যাহাতে সকলোৱে নিজৰ মৰ্যাদা আৰু নিজৰ স্বকীয় নিজৰ চিনাকি পৰিচয়ক লৈ পেলাই আগবাঢ়িব পাৰে, তাকে আমি কামনা কৰিছোঁ। सरकारनि खाथियाव बाथ्रा बुंनाय मोनबा जोंनि बर' माहारिनि मोनफ्रोमबो आफाद बा दिपेन बर' सार बर'नि राजखान्थि हान्जानि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा सरकारनि खाथियाव बाथ्रा बुंनाय मोनबा दिनैनि समाव सोरबा एमपि नबसरनिया बिथांनि आयेन बिजिरनाया दिनै गोलैसोनानै थागौमोन। मानो होनोबा जों दिनै थोंजोङै नुबाय जाय बिटिसि बिटिआरखौ आसामनिफ्राय सालायदों, गेदेरमा दैदेनगिरिनि मेगननि नोजोराव सिदा रोंगोरा सार इउजि सार मैखोमै बर' माहारिनि गेजेराव दिल्लीनि लांगोनायाव दंहैखायो आरो जाय बिटिसि बिटिआरखौ सालायदों आसामनिफ्राय गेदेरमा दैदेनगिरिनि मेगननि नोजोराव सोरबा खाम्फा सार, सोरबा जयन्त सार, सोरबा दुर्गा दास सार आरो गुबुन गुबुन सार बिथांमोनखौ बोरै सानसोनो बिनि थाखायनो दिनै सोरबा एमपि नबसरनिया बिथांखौ दिनैनि समाव देरहासार होनाया सोरबा आसामनि गेदेरमा दैदेनगिरिनि आखाइ थानो हागौ। मानो होनोबा बर'फोरनि नों आरो आं खौसे जानानै उदालगुरि, दरं, क'क्राझार बर'नि मोननै पार्टिया राननानै जुदि लानानै गेलेयाबा खैफोद। जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफ्रा मोननै पार्टिखौ हेफाजाब मदद होनांगोन। अबेबा मोनसे पार्टिया दरं उदालगुरिखौ लानांगोन, अबेबा पार्टि मोनसेया क'क्राझारखौ लानांगोन। नङाबा उननि समाव बर' माहारिनि खैफोदा बिटिसि इलेक्शनाव दिनै जों नुदों सोरबा एमसिएलए बिथांमोना नार्जारि, बसुमतारी, खाख्लारि, मोसाहारि बेबायदि बर'नि टाइटेलजों जोंनि एमसिएलएफोरखौ जों खोनायो। फैबाय थानाय समाव बिटिसि इलेक्शनाव सोरबा शर्मा एमसिएलए, सोरबा दास एमसिएलए, सोरबा कलिता एमसिएलए, सोरबा सयकिया एमसिएलए फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव जेनेरेल दिनैनि समाव सोरबा एमपि नबसरनिया बिथांखौ देरहासार होनाया सोरबा आसामनि गेदेरमा दैदेनगिरिनि आखाइ गैयामोनबा दिनैनि समाव देरहासार जानो हाया।